मानो खालामो मानो खालामो दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नैबे भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ नोंनो आरो नोंनि नखरनिसिम बावहरग्रोनाय थाबाय। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मिनिस्लु मिनिनाय। लोगोफोर, बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों रिंखां खाख्लारि, टिना दानसोरां। नैबे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय आरो बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिरदाव, देवल, सुदेम, बिगुम, गायत्रि, फोरमायथि, रंगिना, माया। बे गोदान मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिशिसर बसुमतारी आरो नैबे भिडिअनि करिय'ग्राफियानो जादों आरके आरो बिगुम। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि आर.के इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअफोरखौ दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि बे चेनेलाव थांनानै गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलफोरखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरखौ लानानै फैबाय थायो। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालाम।